खुलुमबाय भाइरेल अडिअ बिराद गिदिर मानसिनि खोनादोंना नुदोंना नुवाखै नोंसोरो आं दा नोंसोरनो फंनैसो बाथ्रा खोन्थानो थांगासिनो दङ www.com www मोनथामाव मानसिया माबायदि गाब्रयो बे www मोनथामा मा जायफोरा मोनथिनो लुबैदो बे भिडिअखौ जोबजासिम नाय आरो जायफोरा मोनथिखागौ खोनासंनाङा नायनाङा आङो दा मा मैयाबो दाखालिबावबो आङो सम लाना एक्ट्रेसफोरनिबो सायाव भिडिअ लाबोयो बर' फिल्मनि एक्ट्रेसफोरा गाज्रि जाना मोजां जा नोंसोरखौ दिनै मोनफ्रोमबो जायगायाव नांगौ फुटबलनिफ्राय लानानै प्रग्रामनिफ्राय लानानै नोंसोरनोल' एलबामनिफ्राय लानानै गाज्रि जानाङा मोजां जा होननानै बुङो ओरैबायदि रागा जोङो आंखौ जेम्स नोङो हारिनि थाखाय मोजां खामानि मावनोब्ला नों गुबुनखौ मानो आसिथुबाय थायो जों गुबुनखौ ओरैनो आसिथुवा मायबा मोनसे मोनथिगौ सोरनिबा बागै ब्ला मायबा मोनसे गाज्रि खामानि मावदों बेनि थाखायसो जोङो मा गाज्रि खामानि मावना नोंसोरो उननि लाइमोनफोरखौ बुजायलां मोजां जा नोंसोरखौ रायजोफोरा सनमान होयो बेफोरबायदि सैथो बाथ्रा बुङोब्लाबो मा जोंनिया ओरैबायदि गाज्रि मोनो नों मा बाथ्रा बुंबाय थायो जोबोर गाज्रि मोनो सैथो बाथ्राखौ माने खोनासंनोनो हाया कमेन्ट बक्सआव आं मिथिखागौ आं जेसेबांनो भिडिअ लाबोनानै सैथो बाथ्रा बुंगोन आंखौ एसेबांनो मानसिफोरा बाथ्रा बुंगोन बे मानसिफोरनि खामानिखा बुंनाया मानसिफोरनि खामानिखा गासैबो मिथिखागौ दा नोंसोरो आं मैया दाख्लैसो जाबायदि भिडिअ लाबोबाय थादोंमोन जोबोर अनसायदो आंनि भिडिअखौ आरो दिनैसो नोंसोर मा भाइरेल अडिअ खोनाखो जोबोर गिदिर मानसिनि नुदोंना खोनादोंना बेनिफ्राय आंनाव जोबोर मोजां कमेन्टबो फैदो हा सिख्ला मानसिफोरा गाव हारसिंल' गाज्रि जाया हौवाफोराबो गाज्रि खालामो सिख्ला मानसिफोरखौ हौवाफोराबो गाज्रि खालामो हिनजाव मानसिफोरखौ खोथाया सैथो नंगौ करोड़ थाखा सानसे हरसे हरनायावनो नोंनो करोड़ थाखा देखायोब्ला मानो गाज्रि जाया दिनै जों अडिअ नुबायना माबायदि करोड़ थाखा देखायोब्ला मानो गाज्रि जाया जागोन जाखागोन जायखौ नों जिबनाव नुवाखैयानो फैसा करोड़ थाखानि गारि बायनो हायो फैसाजों अब्ला जाखागोनानो अब्ला मा हौवा मानसिफोराबो सिख्ला मानसिखौ गाज्रि खालामनो हायो लालच लब देखायनानै गाज्रि खालामनो हायो खोथाया सैथो नाथाय बेनि गेजेराव जों सिख्लाफोराबो बुजिनांगोन बै सासे हिनजावनि जिबनखौ जों सिख्लाफोराबो बुजिनांगोन नाथाय एसेबां थाखा मोननायाव सोर बुजिगोन ना बाथ्राया बेफोरबायदि जाय थाखाखौ जों खामायनो हाया जाय थाखाखौ जों नुवानो हा बिसनायाव थाखा दोननानै उन्दुनो हायो अब्ला जाय 5 स्टार हटेलाव जों थांनो हानाय हिम्मतानो गैया 5 स्टार हटेलाव साहा लाल साहा कापसेनि दामा 200 गाइखेरनि साहा कापसेनि दामा बेसेबां मिथिगौ 5 स्टार हटेलाव अब्ला गासैबो सिख्लाफोरा जाया आरो जायफोरबायदि सिख्लाया गाज्रि जागोन बायदि बेफोरबायदि सिख्लाखौसो बैसोरबायदि मानसिया माबाखायो टारगेट खालामखायो गासैबो सिख्लाखौ टारगेट खालामनाया दा जोंनि गामि ओनसोलाव एसेबां मोजां मोजां समायना सिख्ला दोङो सोरबा टारगेट खालामनायनो मा हाया मानो होनोब्ला बिसोरखौ रावजोंबो लिंलाया गामि ओनसोलाव एसेबां समायना बर' सिख्लाफोर दोङो सोरखौबा हादोनो मा हाया मानो होनबा गामि एरियानि सिख्लाफोरा रावजोंबो सहसाव लिंलाया लिंक खालामा बेनिखायनो मा गामि एरियानि सिख्लाफोरखौ सहसाव हाया गामि एरियानिफ्राय टाउनाव थांना थाहैनायफोरखौ हागोन नङाब्ला ओरैनो बेरायथिंबाय थानाय सिख्लाफोरखौ हानो हागौ आं सैथो बाथ्राखौ सानफ्रोमबो बुंगोन दा दिनै नुदोंना माबायदि अडिअ रेकर्ड ओंखारदों खोनासं www मोनथाम आंनि उन्दै फंबायमोन खोनासं बे W मोनथामाव आंबो गाब्रखांबाय बे W मोनथामा मा बे W मोनथामनि मोनसेयाव आंबो गाब्रखांबाय जिबनाव बे थैजासिम गोमोरनाय नंला फार्स्ट W मोनसेखौ खोनासं फार्स्ट W मोनसेया मा वाइन जुमाय जों जुमायाव थैयोना थैगोना थैया जुमायखौ जोङो इसेल' लोंब्ला जेबो जाया जुमाया आरो मा लोंखांनायनि उनाव खाबसेनि उनाव खाबनै खाबनैनि उनाव खाबथाम खाबथामनि उनाव खाबब्रै खाबब्रैनि उनाव खाबबा जाय जुमाय लोंग्रा बे माने जुमायखौ नांगौ जुमायजों लोगोसे सादा नांगौ जायो बिरि नांगौ जायो सिगारेट नांगौ जायो माने गासैबो निसा बुस्थुखौनो नांगौ जायो जुमाय लोंग्राफोरनो बेनिफ्राय जों लोंखांनानै वाइनजों मा जायो लोंखांनानै बाइक सालायनानै थांनांगौ कार सालायनानै थांनांगौ न' लोंनानै थाबाथ' नों बासायबाय बाइक सालायनानै मा जाहैयो सोरखौबा खुन्दायो नङाब्ला गावनो गाव हारसिं थैयोना वाइनजों
बेनिफ्राय बे वाइनजों सोरजोंबा नांलायनोसै, नांथावै बाथ्रायावबो नांलायनोसै, बुजानोसै, बुजानानै मा बेयावबो जोङो थैयो वाइनजों। वाइना थांबाय, W मोनसेया थांबाय। दा मोनसे W बाव, मोनसे Wआ मा? ओमेन। ओमेन, बुजिबायना? ओमेन। जोङो हिनजावफोरजों थैयो, जोङो सिख्लाफोरजों थैयो। थैना थैया? मोजां मोनलायनानैबो जोङो सिख्लाफोरजों गाब्र'यो, गाब्र'गोना गाब्र'आ? दा जों जा अडिअ कल रेकर्ड नुदों बे सोरजों थैदो? बे वाइनजों थैयाखै, W मोनसेजों थैदो। माजों थैदो बे? ओमेनजों, हिनजाव मानसिजों बे गाब्र'दो। नंगौना? थाखा फैसा दोङो, इन्जय खालामनो सिख्ला मानसि नांगो, मोजां मोजां समायना सिख्ला नांगो, एभेलेबेल थाखा, नंगौना नङा? फैसाखौ बबाव गारनो? बाथ्राया सैथोना? गाज्रि मोनगोन नोंसोरो, जोबोर गाज्रि मोनगोन। ओमेन, जोङो सिख्ला मानसिजों थैयो। फेसबुकआव फट' मोजां होनोसै, सेंग्राफोरजों साट खालामबाय थानोसै, मोजां मोजां फट' होनोसै, सेंग्राफोरजों साट खालामबाय थानोसै, नोंनि डिटेल्स लाजोबनोसै, नोंजों रायलायनोसै, बेनिफ्राय फेसबुकनिफ्राय कन्टेक्ट नाम्बाराव फैनोसै, कन्टेक्ट नाम्बाराव फैनानै नोंजों रायलायनोसै, लोगो हमनोसै, थांनानै मालाब्ला बे ओमेना समायनाबो नङा जानो हायो, बुरैबो जानो हायो, रं नाम्बाराव गोलैहैनानै खुन्दायनानै मा जायो? बेखौनो लानानैबो थांनो गोनां जायो। जायोना जाया? जायोना? गोबां जायो। W मोनसेनिफ्राय मा जायो? ओमेननिफ्राय जों हौवाफोरा बायदिसिना जाथाय जालाङो, जायो। W मोनसेया मा जाखो दा? वेल्थ, धोन, रां रुफा। जों रां रुफायाव गब्र'गोना गब्र'आ? गब्र'योना? खामानि मावनो गोसो गैया, सोरजोंबा लोगो जानोसै, गाज्रि खामानि मावनोसै, सिखाव मावनोसै। बेफोरबायदिनो मा? सिखाव मावदाव मावदाव सोरदोबा गिदिर मानसिजों लोगो जाहैनोसै, पिस्तलबो मोनसिगोन, सोरखौबा हाथियारबो देखायसिगोन, फैसाबो लाबोसिगोन, रांनि लब जालांबाय, थाखा फैसानि लब जालांबाय, थाखा फैसा नांगौ, मावनो गोसो गैला, ओरैनो मोनो माथो। फैसा नांगौ, फैसा, नंगौना नङा? फैसानि थाखाय खामानि मावनांगौ, गाज्रि खामानि जालांसै जों फैसानि थाखायनो, जायोना? बेनिफ्राय मा जायो? जोङो लास्टाव फैसानि थाखायनो जों गाब्र'हैयो। W मोनथाम, बे मोनथाम बुस्थुआ ओरैबायदि डेन्जार, वाइन, ओमेन, वेल्थ। बे मोनथाम Wआ ओरैबायदि डेन्जार, बे मोनथाम Wनिफ्राय नोङो गोजानाव थायोब्ला नोङो जिबनाव बासायगोन। बे W मोनथामखौ नोङो बुजिनानै बे मोनथामनिफ्राय नों गोजानाव थानो हायो, नों जिबनाव बासायगोन। नङाब्ला बे W मोनथामखौ बिराद मोजाङै इस्तेमाल खालामनांगोन नों, अब्लानिया बे W मोनथामजोंबो नों जेबो जानाय नङा। नांगौनि बारा, बे W मोनथामजों नांगौनि बारा नों खामानि मावगोन ना, अब्लानिया नोङो गाब्र'गोन, न' डाउटखा। बिराद डेन्जार बे W मोनथामा। सैथो बाथ्राखौ सानफ्रोमबो बुंगोन। मानो बुंगोन? दिनै जोङो बेसेबां मानसि दङ बर' हारियाव, लाख' लाख दङ, लाख'आव साबेसे मानसिया गाज्रि देखायो इउटुबाव? साबेसे मानसिया इउटुब खुलिदों? 10 जन, 20 जन मानसियानो इउटुबाव गाज्रि देखायोब्ला आंथ' बुंखाथारगोन बेखौ। लाख' मानसिनि गेजेराव जों बे गाज्रिखौनो इउटुबाव ओरै नायबाय थानोसै, फेसबुकाव नायबाय थानोसै, गाज्रिखौनो सानफ्रोमबो सैथोखौ बुंगोन। दिनै जोबोर खम जाबाय, जों बुंनायनिफ्राय ओरैबायदि देखायग्रा जादोंमोन साननैसो गेजेर समाव, जमा लोगो नांनानै दिनै बे बुस्थुखौ बिसोर देखायनो गिग्रा जाबाय, दानिया गावबा गाव जालांजोब्बाय। मानो होनबा जों बुङाब्ला जोंखौ ओरैबायदि जमा थानानै माने गाज्रिखौनो जोंनि सिगाङाव देखायबाय थागौमोन। जों फेसबुक बोदलाबानो बिसोरनि गाज्रिखौ नुयोमोन, इउटुब नायबानो बिसोरनि गाज्रिखौ नुयोमोन। दिनै बिराद साइलेन्ट जालांबाय, खम जालांबाय, दिनै देखायनो लाजिग्रा जालांबाय। बुंगोन, सैथोखौ सानफ्रोमबो बुंगोन। लाख' मानसिया बे 10 जन मानसिखौनो गिना थानोसै? गिया, बे 10 जन बा बे 20 जनखौ मालाबाबो गिया। इसेबां लाख' मानसि दं, जों मालाबाबो गिनाय जानाय नङा। अब्ला लोगोफोर, दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जय हिन्द।